हेलौ सिबिनां रायजो राजा आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन गासिबो मोजाङै दङ जानांगौ नोंथांमोना इसोरनि अननायाव थिग बिदिनो आंबो बिदिनो मोजाङैनो दङ थेवब्लाबो मा बुंबावनो आं दिनै ससमा गानगोन बोरै नुदों नोंथांमोना आंखौ एसे कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय एक्टर बायदि नुदोंना नुवाखै आंखौ अ माय गड नुदोंबा नुदोंमोन आरो सोरबाफोर फसायखांना दंबा थाल्ला थाल्लि बुंना होबानो जाबाय आरोना मा बुंबावनो दालाय माथो खालामबावनो गोदाव सोरावसो आरोना आंनि भिडिअ नायबाथाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोदाव सोराव मोनखागोन आरोना गावबो मोनखागोन गोदाव सोराव अब्लाबो माने मा बुंबावनो नायना लाबानो जाबाय आं दिनै हरै मा गदो मा गखो बोरो मायाव बोरो बै दाउआ गबायनो आंलाय सानदों गबाय होननाय मा गखो माने दाउआसो खानाया गबाय आरोना गासिनो अब्ला नायलांदो नोंथांमोना बैथिंजाय सासे गथ'आ माने हालेवगासिनो आरोना जायाफ्रामा माने खाथियाव आं माने देखायहैनो सानदों नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय र' गथ'आ ट्रेक्टर हालेवगासिनो आरोना माने नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं खाथियाव लांगासिनो केमेराखौ हमनानै नै मालाय बैयाव आरोना र' आं थांगासिनो हरै नुदोंना गासिबो नायना लाबानो जाबाय खाथियाव थांगोन आं हरै बेनो आरोना गथ'आ नायना लाबानो जाबाय नैबे मालिक आरोना बे मालिक नै मालिक नैबे जाबाय ट्रेक्टरनि मालिक आरोना हानिबो मालिक ओमफ्राय माने बया गाजा गथ'खौ बया रायहैयो बिराद गोरों मालाय गथ'आ नुवाखै हालेवनो रोंगो बेखौनो माने एकदम बया रायो आरोना जायाफ्रामा मालाय नुवाखै गथ'आ बेसेबां रोंगोयो हालेवनो मालाय बे मालिकनि सायसो बांसिन हालेवनो रोंगो बे गथ'आ नायबानो जाबाय नै गथ'आ रोंमारगोला हालेवनो रोंमारगो इयो गथ'आ बिराद बियो ओमफ्राय दा जोङो नै सालोंनो लाग्रोसै आरोना माने सालोंना लाग्रोनि होनदों आरोना गासिमोन सालोंना लाबाय बिसोरो ओमफ्राय बिदिनो आंबो लोंबाय नायला निसाया आंबो नायनायाव बहुत खस्थ' मोनदों दा ओंखायनो आंबो मोनलोंदो साहाखौ केमेरायाथ' मोजां नंखाया आंना मा बुंबावनो उफाय गैया थेवब्लाबो नोंथांमोना नायसाबदो बेफोरखौनो नामफोरखौ नाङाबाबो जायो मानो होनोबा नायना लाबानो जाबाय नै नोंथांमोना नै खर'आ बिथिंजों नैबे जाबाय खर' आरो दा नै बेसेबां गिदिर बेफोर ट्रेक्टरा आंनो बानायनाय नङा देलाय जोंना ड्राइभारा नै खावलाब्लानो नायलाय मा बुंबावनो आसोलखौ मा एसे गोदोर ओइ ड्राइभार हेलौ एबारनिया माने आं सोलोंगोन एबार ट्रेक्टरखौ सालायनो ट्रेक्टर माने ट्रेक्टर नङा एक्टरबो होनजायो सम आं एबार माने सालायना नायनि खनसे बहुत दिन जाबाय माने सालायनो मोनथाराखै रोंला आरोना आं ट्रेक्टर गिदिरखौसो सालायनो रोंगो फिसाखौ रोङा आरोना ओंखायनो ट्रेक्टर फिसाखौबो खनसे सोलोंना नायनोसै माखौ रोंगो मोसौखौसो रोंगोनो होद आं मोसौदो हालेवनो रोङा आं माने ट्रेक्टर माने गिदिरखौ सालायबाय थायोना सिगां माने फिसाखौसो सालाया ओमफ्राय नै आसोला गियार होनो नागिरदो मारै होयो नायबाय सा माने मा होनो स्टार ना नै
स्टार्ट खालामनो नागिरदो टेक्टरखौ ओमफ्राय आं सलायनोसै खनसे माबायदि जायो हिट नांगोन सलायनानै दे लागाव मारै मारै खालामसै बिसोरसो रोंगौ आरो हनै हनै फिदिंबाय हनै बोरै बोरै जाखो लागाव अ माय गड अ गियार जाबाय दं वाव स्टेर बोरै आङो नै माबासिगोन आं सलायसिगोन Ikaw magkano tayo? Icing. Oh, lasih tingkat. Rom tanah enggak? Tuh. Ya, mau makan apa? Honda. हनै बैथिंजाय नै साम' सायगासिनो गाइसमोन सबायजों जागोननो मालाय वाव सायगासिनो आरोना अ माय गड नै नालाय थोद हामा इयाव खोनागोन मानसिफोरा नायगासिनो दा मा साननांगौ बिसोरो वाव मालाय सबायजों साम' जागोननो नै मा होनदों मालाय जालायसिगोन आरोना गोथावनो मालायफोरा गोथाव जोंहाथ' गैथारा मोनजाथारला गोथाव मैगंखौनो मोनजाथारा दा ओमफ्राय बिसानायाव बाथिसेसो मोनगोन खोमा होननानै आं भिडिअ लाफ्लाबाय आरोना जियानो जा अब्लाबो मा खालामनो उफाय गैया आं नै बैयाव थांलायनोसै आरोना खनसे फ्रायनो नायबानो जाबाय नै हरै हारसिं आरोना एबार हारसिं हालेवगासिनो बियो मालिकआ थांबाय आरोना बिनिया मालाय न'आव थांबाय ओमफ्राय बियो गथ'आ हारसिं हालेवगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादों ओमफ्राय गुजुनायफोरानो आंनिया गगा मोननायफोरानो हामला आरोना गाइसमोन मा खालामनो उफाय गैया एकदम माने मा बुंबावनो गगा मोननायफोराबो हामला बेमार जाजोब्बाय एकदम थैनो थाखाय बारा दिन गैला आरो आङो जोरला आरो सानैसोल'सै अब्लाबो इन्जय खालामबाय आं नोंथांमोनजों अब्लाबो दसे समनि थाखाय नोंथांमोनाबो एसे आंखौ सापर्ट होलांबाय थादो अब्ला नायलांबाय था नोंथांमोना बे गथ'आ हारसिं हालेवगासिनो नुवाखै नामा नोंसोरो नायबाय था माबायसा हालेवनो रोंगो बेफोरबायदि गथ'आ सोरबाफोर बिसिनि गथ'आ रोंगो नामा हालेवनो बेनोला नै फाग्ला अ माय गड सोर रोंगो बिसोरबायदि गथ'आ रावबो रोङा दानि जुगाव फंबाय बे हालेवनायाव खैदिनजों रोंजोबनाय फुरा साननैयावनो रोंदों बे गथ'आ हालेवनो अब्ला सानना नाय नोंथांमोना मासे गोरों बे गथ'आ अब्ला आं बुंनो गोनां जेबो खोथायानो गैला मा बुंबावनो आंलाय आरो बे गथ'आ जोबोद गोरों बे गथ'आ हालेवनायफोराव